Hey guys, welcome to Turun Vlog. Moso galami dong adna nih. Gak mau tangasno guys. So hey guys, serba peran channel serba goदान बा channelखौ subscribe खालामदो आरो लोगोसे like होबानो जाबाय आरोना आरो channelखौ subscribe खालामना लानाया मोजां मानो होनबा गोदान भिडिअ बानायना नोंसोरनिसिम सहैगोरो ज' थाबाय दं आरोना गामियाव लामायाव औवा बारि गोजा लामायाव बिराद दाखोर गैया बेहाय दखान दं गंसे नि दखाना नाथाय दखाना बैसां आरोना दैलाङाव दै जायो एसे ओंखायनो बैसां बानायदों दखान